खुलुमबाय लोगोफोर दिनैनि फिसा ब्लगखौ आबैनोना मोनसे फिसा जिनिस लांनो नागिरदों ओमफ्राय खैला मैला ना बै आबैनिफ्राय आखाइनि संनाय गोबां एक्स-एन-डि-बिफ्रा ओंखाम संनायखौ मोनजालांदों थ' बिनो दिनै आं फिसा मोनसे स्मल ना बेखौ हैनि माने गोसोखांबाय थादोंमोन ओमफ्राय बिसिबा गोबावबो जाबाय माबाय ओमफ्राय बिजों लोगोसे बिनि न'आवनो थानानै थांनाय बा बै आबैनिनो संनानै जालांनाय संनानै मोनजालांनाय ना बे सासे मानसियाबो दिनै फिसा मोनसे गिफ्ट लादों आबैनि थाखाय जों बेखौनो हैनि गोलाव सम जाबाय थाङाखै आरो बिनि फिसाज्ला सासे आबैनिनो फिसाज्ला ओमफ्राय बेखौ आं जोबथारनायावसो खोन्थागोन सोर बियो नङा होमबा आरो बयबो जोंनि बिटिआर बासिन्दा बा बिटिआर आउट अफ आसामनि गुबुन स्टेटनि गार'फ्राबो बै सुबुंखौ सिनायो नागालेण्डआव होन नागालेण्डआवबो सिनायो खासि हिल्सआवबो सिनायो बेखौ गोबां आफादजों थाना फैनाय बै सोद्रोमाया सोर जों बेखौ दान्दिसे जोबथारनायावसो आं खोन्थागोन बे मानसिया सोर थ' बिदिब्ला जों आंनि बे न'निफ्राय 2 नं दगरपारा चापागुरिनिफ्रायनो स्टार्ट बा जागायजेनबाय थौदो बिदिब्ला जों आबैमोननि न'आव दान्दिसे हाबैनि से जिनिस लाबावबाय बै आबैनो ना थांनाय लगे लगेनो माबा मोनसे हैनांगोन एक्चुअलि आं दंफैयो नैबे चापागुरि ओनसोलावहायनो बाजाराव जेब्ला ओरै जों हाबफैगोन ना हाइवे रडनि सोनाब गाले खाथियाव वाइन शप मोनगोन हाइवे रडनि मेन रडनि एटाचनो वाइन शप मोनसे मोनगोन बिनि खाथियावनो मोनसे दखना दखान दङ दैजिं स्टोर जायखौ बुङो दैजिं स्टोर ना बिनि दखना दखानावहाय भेराइटिस दखना मोनगोन आरोखि भेराइटिस माने बिथाङा आं एसे खोन्थाना होनि नैबे आरोखि मा दुर्गा फुजा बैसागुनि बेफोरो गुबुना मा साना बेखौ बादहो आं नैबे कालारखौबा हले बिराद मोजां मोनो आरोखि बे मोनसे गाबखौ आरोखि ओमफ्राय बावहाय सुथिनि बिराद मोजां थान्दा जागोन गाननो ओमफ्राय दा गोबाङानो गोबां रोखोम दखना बाव चइस खालामनो हागोन नैबावहाय नैबे मा कालार होनो बिदि आरो मालिक माने बे रोखोमनि बायदि रोखोमनि दखना मोनगोन ओमफ्राय नैबे खम बेसेनावबो मोनगोन एसे नैबे आर'नाइ दङ एसे दामि आर'नाइबो दङ नैबे बेफोर आरोखि ना ओमफ्राय नैबेजों दानाय दङ ओमफ्राय नैबेजों प्लास्टिकआव दङ बेफोर प्लास्टिकना बेसेबां नैबे बेफोरो 3000नि दङ ओमफ्राय नैबेजोंबो दंबावो नै बेफोरबायदि दखनानि नामखौथ' आं मोजां मोनथिला ओमफ्राय नैबे मानि बियो एफएनएफ ओमफ्राय बेबो दा एफएनएफ ओमफ्राय बेलाय ओमफ्राय बेलाय आच्छा बिहु ओमफ्राय बायदि रोखोमनि दङ दखना बावहाय ओरैबो दंबावो माने बैसागु अफारथ' गैया धामाका गामसा दं बावहाय फैदो लांफैदो नाव कन्टेक्ट नाम्बारबो दङ नोंसोरनो जुदि लाफैनोब्ला बेफोरबायदि आरोखि थ' बिदिब्ला जों थांबाय थायो केन्द्रेट मा मोनखोब्रा बेबो दादानि बाबा दादानि दे मोजां नाजाव ओमफ्राय बावजोब्बायलै बे सानैजों ज' दे राननानै जा ओमफ्राय बेखौ सानैजों लों लगायनानै हरलिक्स लगायनाय जुस ओरै लाबोलाय नायनि ओरै फै सोर लाबोखो नोंनो बेखौ सोर लाबोखो दे खोन्था दे खोन्थालाय दे खोन्थायाबा आं लांफिनखागोन खोन्थादो दे सोर लाबोआ खिथादा नै दे ब्रा खोन्थाद' आनै लाबोदों होन आनैनि नामा मा नाम मोनलाय आंना आनैनि नामा दै लाबो मा नाम बुंदो नों बेखौ दा हारसिं जाजोबगोन ना मा सोर जागोन साबेसे जागोन हा दुगाथारलै दे दाखालि खनसे खेला गेलेनाया मा खेला मोनले
मा खेला मासि ना मा होनोमोनलाय अगमा ना मागमा मा नाम खेला नामा दे खोन्थादो दे स्कुल थांना थाङा थाङो अबाव लाजिदों दा दसे थाबा अबाव स्कुलाव मा नामलाय नोंसिनि मास्टार नामा मा नामलाय हो इदि खालामनो हामाथ' लाजिबा हो आयौ सुनिल नोंखौ बुना बुवा हो बुवा बुयोना बुवा बुयो हा बुयोना दा दिनै दिथा मोनफा मोनफा जादे बिस्कुटा दादानि मोनसे नोंनि मोनसे ओमफ्राय हरलिक्सा सानैबो दै बिखोलायनो हायाखै दै मालाय बिहा जायनि न'आव फैनांगौ बे न'आव सफैबाय ओमफ्राय दा जोबथारनायाव सोरनि न'आव फैदों बे मानसिखौ एसे खोन्थागोन ओमफ्राय दा आं आबैजोंसो एसे रायलायगोन सासे मानसिया बे आबैनि ओंखाम संनायखौ मोनजालांदों गोसोखांदों ओमफ्राय दिनैहाय बिनो माबा मोनसे फिसानो माबा मोनसे लाबोदों हा बाबु आवगाय आं थाहैदोंमोन दा नोंसिनाव गोसोआव गैलाय लांलायहाय बाबु थानालाय बुरजा थाफैनानै जाफैनांगौ दख'ना गांसे ओमफ्राय गोसोआव गैलाय लानो ना बाबु ओंखायनोथ' आंबो थांनाय जाथाराखिसैना थांगोन र' होननायखाय आंबो दे होनबा थांलाय होननानै खेबसे खबर लाहरनो होननानै आबैनि न'आव थांनानैबो फैखांबाय आर'नाइबो गांसे होनानै फैबाय लोगोसे दख'ना गांसेबो होनाय जादों थ' जों ओंखाम उखैनायाबो हाला सानाबो एसे गोजौ जाबाय नालाय ओंखाम उखैनो न' फारसे बिबोनायनि न'आव अमा बेदरजों होख्लायहैलायनायसै ओरैहाय ओंखाम जानाया टिम मोनसे बा केन्द्रेट नों मा मोनजाखो हा खोन्थादोब्रा दे थ' माथो खोन्थायाब्रा बिलाय देलाय अमा बेदर हा अमा बेदरल' जाखायो दा नोङो आर्मिया बिदि जायो नोंलाय नों मा जागोन नोङो ओमफ्राय अमा बेदरखौसो जानोसै बेहालाय बेहा हा बेहालाय लाजिनानै हनै जानोनो रोंलायलांला हनै गन्थङाव सिन्थाय थुलाबायसिगोनसो बियो हनै एरैबायदि जाखोलै निमरद ने दिल्ली जायाबा लाजिना गन्थङाव थुलाबायजोबना लाबाय हनै नों जागोन जाया अमा मेजेमखौ नै गन्थङाव सिन्थाय दैखौ दौलाबायलायबाय ओइ एक्टरफोर बोलो हो जानो आं थांनानै फैखांबाय जायनि न'आव आं दहाय बुंखानाय हिसाबै ओइच अनथावना नोंसोर गासैबो मिथिखागौ बिटिसिआवनो बिथाङा सानसे समाव बर' हारिनि थाखाय गोबां दुखु दाहा खालामबोनानै जों मा मोनदों मा मोनाखै रायजो राजाया मिथिखागौ थ' जिखियानो जादोंला जों बाथ्राखौ ओरैबायदि जिहेतु आं सोमोन्दोआव आबै जायोना बे आबैनि भिडिअ माखासे दुखुनांथावना बाथ्रा माने बै बाथ्राफोरखौ आं फोरमायजोबनो बा भिडिअ लाबोनोबो सानाखै आरो खोन्थानोबो हानाय नंला भिडिअबो लाबोखायाखै आङो जेरैबायदि आं गुबुननि दुखुनांथाव मोदै गनाय बैफोरखौ नुयोब्ला भिडिअबो लाबोनो हानो नागिरा जिहेतु आबैनि जेरैबायदि गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय बाथ्रा ना बै बाथ्राफोरखौ जुदि गोसोखाङोब्ला बिखा खामो बेसेबां दुखुनांथाव गावनि फिसानि थाखाय गोबां आर्मि पुलिसफोरा बिखौ ओइच अनथावखौ सारेन्डार जानो थाखाय गोबां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय आबैया हारिनि प्रति एसेब्लाबो सिन्था खालामनाय दं साननाय दं दिनै थांदों थांथों सारेन्डार माब्लाबाबो दाजा होननानै गावनि फिसाखौ बुंबाय थायोमोन बिनि लेखायै दिनैहाय बिथाङाबो सारेन्डार जानो हायासै आरो जायासै दिनै जोबथारनायाव जों मा मोनदों बिनि बादै आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आबैनो आं फिसा मोनसे ब्लाउस बायनानै होदों ओमफ्राय दैमालु बिथाङा ओइच अनथावनि न'आवनो थानानै थांनाय आरो दैमालुआ दिनैहाय दख'ना गांसे गिफ्ट हरदों बिथाङा बुंबावदों बैसागु समाव फैबावगोन होननानै थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय बाय बाय